खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ जों फैलायबाय दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय दायो नै माने आङो फुंबिलि माने सिखारनानै माने बायदिसिना साहा ता लोंबोलायनानै माने दा ओंखाम जानो नागिरदों आरोना माने दा इनि सान्दुंआबो बिराद ख्रां ख्रां दुंदों माने आरो सिखारबावनानै आरो उन्दुफिनदों आङो माने लोगोफोर माथो बुंबावनो आरोना माने दा ओंखाम जानोसै आरोना नै सासेयाबो जाबाय थाबायनो मा ओंख्रिलाय बिलाहि ना माने बेखौनो एसे जानोसै आरोना उफाय गैला रायजोफोर बेजोंनो जाना लानोसै दा जियानो जा लोगोफोर बारा गोबाव खालामला नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आरो जायफोर गोदानै आंनि चेनेलाव फैनाय नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो अननानै प्लिज जाहाथे नोंथांमोनाबो आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय था नोंथांमोननि सेराव जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान भिडिअसफोर लानानै फैबाय थानो हायो ना मा बुङो बिदिब्ला फैदो नायलांबाय थादो नोंथांमोना सासेया ओंखाम जानाया जा सुबासिदों इनि ना गोदोरनि सुना थुक ओंखारदों आरो नैथिं जाना लाग्रोनोसै लोगोफोर माथो बुंगोन आरो ना ओंखामखौ जाखांबाय आरोना लोगोफोर गुजुनायाबो गायाखै बिथिं आखायाबो माने साबाय थानायाबो मा जागोन मोनसे मानसिनि जिबनानो जेबो थं गैला होनांसिगोन आरोना लोगोफोर आरो बोथोर सोलायनायनि गगा मोननासो दंबाय थायो दा आरो मा सुरु मानसिनिफ्राय अमानिफ्राय बोरमानिफ्राय जेथिं दाउनिफ्राय माने बेरामानो बेरामजोंनो बुंफबनाय मा जागोन नै दा जों सानैसो जिरायना दङ लोगोफोर गय जादों आरो बिराद गय जाखायो जागोन खुगा गिदिर जालायलायनाय जादों दा रावबो गैथ'ला माने बिथिं सालथायाबो खामानियाव थांदों बेनिफ्राय गेदेरफ्राबो ना गुरनो थांलायबाय दायो ना मोनबाथाय नोंथांमोननो दिन्थिगोन आङो मा ना मोनो दा जोङो माने दिनै न'आव थांनो गोनांमोन नालाय दा न'आव माने थांनाय जानाय नंला खोमा दिनै बेनिफ्राय दा ड्रेसफोरखौ सुना होदों आरोना बेनिफ्राय ड्रेस सुना होदोंबा ओमफ्राय गाबोन थांसै फुंबिलियावनो थांनानै बेनिफ्राय आरो राङापारा थांबावनांगौ लोगोफोर आं बुंयो नै एकाउन्टआ ब्लक जाना दङ केवाइसि होलायनांगौ दा बिराद खामानि दं लोगोफोर माथो बुंबावनो आरो पुस्का लायनो थांलायनोसै दा दसे थानानै एसे जाना नायनोसै आरोना न'आवनो बानायनानै लोगोफोर माथो खालामबावनो आरो दा ओंखाम संखाम जाना लानोसै बिनिफ्राय माने दा दखाना बन्द' जायोना सानजौफुङाव दा बिनिफ्राय दा 3ता जाबा खुलिसिगोन दा दसे थानानै थांलायनोसै नै आखाइया माने दाबो साबाय थानायानो बेबायदिनो सलायबाय थादों बाइक आखाइ साबाय थाबाबो उन्दुबाय बेनिफ्राय दुगैनानै दा नै बिदि दङ आरो दा मन्दिराव लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना ना मा बुङो माबायदि बनायो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आं आरो लाना फैनोसै नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आं हानायमानिखौ सावनाय माने बाथोन देगोन नायखो बेनिफ्राय बानलु ओमफ्राय बिथिंजाय देगोन देनानै दा इयाव सजनाजों ना खारै जानो गोथाव जायो खारै ओंख्रिया नोंथांमोना जायोना जाया खोन्थालायदो कमेन्ट खालामलायदो आंबो बिराद मोजां मोनो सजनादोबो दाखालि सासेया माबा दालिजों बानायना होदोंमोन नाया बहा दङ नाया मोननाया दानि ना मोनबोनाया लोगोफोर नै नैनिबो ना फिसा बेनिफ्राय नैनिबो एसे मोनबोबाय आरोना एसे मोनबोबाय लोगोफोर माने सासेया ओंखामजों बाथोन जानो थाखाय माने देबाय आरोना बाथोन देबाय
ना सावनाय बाथोन देबाय ओमफ्राय बेनिफ्राय ओंखाम दसे थानानै ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर माने एसे जानाया माने एसे टाइम थांबाय दिनै माने मोननैसो खामानियाव मानसिफ्रा एसे बेस्थ' जाना थानांबाय नालाय आरो नाबो माने गुरैबाय बेनिखायनो एसे बेस्थ' जाना थानांबाय दा जियानो जा जेबो नङा दा ओंखामखौ जानानै आङो दा बरबुरि फारसे थांसै थांनानै माने पुस्कानि पेकेटफोरखौ लाना फैनोसै आरोना आं नोंथांमोननो दिन्थिगोन बेनिफ्राय माबायदि बनायो माबायदि खालामो आं बेखौ दिन्थिनानै होनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय अननानै प्लिज आंखौ सापर्ट खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट्स आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो अननानै नोंथांमोना आंखौ अरायबो हेफाजाब होलांबाय थादो दा इनि नुदों आखाइ गोसोम नांलायलायदों नै हांगार नांजोब्बाय बिदिनो सल' दांफैबायसो खोमा एक्टिं खिथिबावो नुदों लोगोफोर बुंफिनबा मादि लायो सब खिथिफिनो बिराद डेन्जारसोलै मानसियानो लोगोफोर माने ओंखाम जानोसै दा ओंखाम जानोसै माथो नाजों माबाजों खारै जानोसै आरो दे लोगोफोर दा थांनो ओंखारबाय दा थांसै सासेया नै गुजुनाया मा जादों नौनो दोङो आं जा मुलिखौबो जा बिनिफ्राय बिदि मरुसिखौबो जा होनना बुंबाय बिनिफ्राय गलमरिसखौबो जा होनना बुंबाय जाया आंनियाबो गुजुनाया खाराखै इनियाबो गुजुनाय दा स्टार्ट जाहांबाय लोगोफोर दे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर गाइस आं दा थांसै ओइनि बाइकआ आं बाइकखौ बेखौनो लानानै थांसै दा बेनिफ्राय थाबनो थांनानै फैनोसै आरो ना मा लाबोनाय जायो मा लाबोनाय जाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बानायासै माने डाइरेक्ट लाबोबाय बेनो लाबोनायखौ जानोसै बेखौ संग्रा बाय सुबाय दोनदो इयो आलुसो खालामनांगोन र' मालाबा चेलेन्जखौ नै इयो हनर जाबाय दे गोलैजोबगोन दे जालाय लोगोफोर आरो लाना फैबावबाय नै माने बेजों पियास आरो माबाखौ पानिपुरिखौ आरो दखाननिफ्राय दा लस थांनानै लाना फैबावबाय आरो आंना दा आरो बनायबावनोसै एसे बानायबावनानै जालायनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोन एसे दिन्थिना होनोसै माबायदि बानायो ना मा बुङो लोगोफोर बिदिब्ला स्किप खालामाजासे नायलांबाय थादो अननानै जोबजासिम जाजागोन दे नै लोगोफोर पेकेटखौ बिसिना नायबाय गैखाला ओमफ्राय खमथार गैयानोखा आं ओरैनो पेकेटखौ गालदामदामनायखाय दंसोगारो जा आं बिनोथ' सोंदोंमोन आं आरो पेकेटनि इसिबां पेकेटबाबो नै पेकेटखौ बायना लाबोदोंमोन लोगोफोर ओमफ्राय आं 40 थाखा लादों आं आरो नंदो एसे दंबयो होननानै खिन्थु गैयानो फाग्लासो खिन्थु लस माने लस माने नैबे पेकेट नैबे थाफाबायना बुस्थुआ बिखौ जार एक्सट्रा बायनो गोनां जायो बिखौ एक्सट्रा बायनो गोनां जायो दा नैबे टेनसन गैया उनाव जानोबो दोनखाबाय नैबेलाय मा बुस्थु नैबे आरो उनथिंलाय बिसि होनदो जियानो जा दिनै माने बेबायदि बनायनानै ना गुसुखौनो होबा इयो मसलाया लगायनो गुसुखौनो हो माथो ओरैबाबो गुदुंखौलाय सोर गुदुंखौथ' माहाय होनांला गुजुनाय बानायथ' गुजुबाय थानाया थान्दा होनाला न' खैथा पिस दङ होनलाय
28 नामा दङ 28 नामा दङ 28 नामाल' लोगोफोर मोनसे पेकेट बायदों पेकेटावनो मात्र 26 ता दङ बिनिफ्राय मोननैल' बारा आरो बिनिफ्राय नियम मस्लाफोरखौलाय मोनखायो आरो ना बेनिखायनो दामा एसे बारा जाहैबाय 40 टाका लायबाय आंलाय नंदोंमोन पिस मोनथामफोरसो थागोनदां होननानै बिनिफ्राय बा माथो एखे खमसो दुनियानिसै आसुरितसोलै पेकेटसासो बांसिन थाबाय पेकेटासो लाब थाबाय ना पेकेटासो लाब थासिनबाय खिन्थु लाब थाबाय माने ओरैबायदि आरो बुस्थुआ नैयाव खेबसे लागैनो बायखानाय बायदि जाबायना नों आरो बै मोखैखौ एक्सट्रा बायनांगौ जायो निखौ खेबसे लागैनो मोनफाबाय 29 मोन आरो मोनसे बायनाय माहाय नै लोगोफोर बिसिबानो आरोना बाराबो थाया 29 ओइ बेखौ बायनानै 10 टाका पेकेटखौ सोनानै फानबा लाब जागोन आरो होबाय लोगोफोर नै माबायदि बुगायो बे पापर बाय सेम पापरानो आरो बेयो बिनिफ्राय आरो बिनि नै माबाया बिदि आरो ना लोगोफोर बानायनोसै ओमफ्राय नै जानानै थि थानोनो हाया खुगाया बेना ख्लां जाबाय थायो थावसिया जेरै बेबायदि केसेम हासुला बुरजा सिनायदो नै दा एम्बुखौ बुथारना जानोसै आरोना बुथारसिगोन इयुनसै माबायदि आथिंखौलाय सेफ्रि होनना बुङो गथ'आबो जानो होनो दैमानिफ्राय लाना फैदो ना आथिं सिफायदों आरो ना खांख्राइखौ बेनिफ्राय नैबे एम्बु बेदर नैथिं ओंखाम संबाय थादों सामब्राम गुफुर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक्स आरो माने बिदिनो आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो बिदिनो लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट्स होलायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो नोंथांमोननि सेराव बिदिनो गोदान गोदान भिडिअसफोर लाना फैबाय थानो हायो बेनिखायनो नोंथांमोनखौ फिन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सी इउ